खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समायखिरा लानाय गासै 4 मन्त्रिफोरनो गाव गावनि बिबानखौ राननानै होबाय। BPFनिफ्राय मन्त्रि महरै बिबान मोननाय चरण बर' बिथांनो हान्थामेला बिफान आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफानखौ होनाय जादों। नैथियाव मन्त्रि रामेश्वर तेलीनो ट्रेन्सफरमेसन आरो जौगाथायनि बिफान, मावसुमा जौगाखां आरो साहा हारिसा आदिबासि अनसाय बिफानखौ होनाय जादों। थामथियाव अतुल बरानो पन्चायत गामि जौगाथाय, आबकारि बिफान आरो आसाम गोरोबथा मावफुंनाय सीमा रैखाथि आरो जौगाथाय बिफानखौ होदों। ब्रैथियाव अजन्ता नेउगनो आइजो आरो गथ'सा अनसाय दावबाय बिफानखौ होनाय जादों। BPFनि मन्त्रि बिबान मोननाय चरण बर' बिथाङा गावनि हान्थामेला बिफान आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफानखौ गावनो होनायनि उनावनो बिथाङा गोबां थांखिफोर लानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै हान्थामेला बिफानखौ गोदान महराव जौगाखांहोनायनि थांखि, आइजोफोरनि थाखाय बेसेन नाङै गलाब गाबनि बासनि बिथिङाव सावरायनाय। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायथि बावदों दि बड'लेण्ड वेलफेयारनि बिथिङाव थांनाय खेबाव आं 100 कौटिनि खामानि मावदोंमोन आरो देग्लाय खाजोना बुथुमनायनि सायाव गोबां गोथौथि होगोन। हादोरसानि गोबां जायगायावनो चार्जिं स्टेशन गायसनगोन आरो गोदानै ई-बास बाहायनाय जागोन। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिखौ आरो गोबां स्किमफोर होनो थाखाय आं खावलायगोन होननानैबो बुंथिबावो मन्त्रि चरण बर' बिथाङा। आसाम पुलिसआ गवालपारानि कृष्णायाव ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनानै खमैबो 8 लाख रांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। पुलिस बिबानगिरिनि दैदेननायाव पेलटारकाटआव बाइकजों फैनाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ होसो होसो हमनो हादों आरो बे जाथायनि दायनिगिरि सानैखौ शाहिदुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ मनमार हुसेन होननानै सिनायथि होदों। क'क्राझाराव बावैसो सान सिगाङाव साबा सुबुंफ्रा जाब्रबथायजों जिउ खहा जानायनि उनावनो मैयानि सानावबो चिरांनि बिजनी बल्लामगुरियाव जाब्रबथायजों फिन आरोबाव सासे सेंग्राया जिउ खहा जादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ बिजनी अक्सिगुरिनि 21 बोसोर बैसोनि करण मल्लिक होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला नांगौनि बांसिन गोख्रैथिजों गारि सालायनायनि जाहोनाव गाव हारसिङैनो जाब्रबथायजों जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव गिख्रंथाव महर लादों बोथोरा, जायनि जाहोनाव गोबां गोख्रैथिजों बारहुंखाया बारनायनि जाहोनाव उत्तर प्रदेशनि भदाही, फातेहपुर आरो बान्दाखौ लाफानानै गासै 5 जिल्लायाव न'-बां बुफायलांदों, गारि मटरफ्रा बायलांदों, गेदेर दंफांफोरजों होसिनजादों आरो गेदेर गेदेर बिफां-लाइफांफोरा बायनानै होसिनजानायनि जाहोनाव गोबां खहा जादों। बे गिख्रंथाव बारहुंखायाव खमैबो सा 80नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरांखौबो मोननाय जादों। बेजों लोगोसे सासे सेंग्राया बारहुंखाजों गोजौआव उरायलांनाय भिडिअ'आबो समाजारि बिजोङाव गोबाङै भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बारजों उरायलांनायनि जाहोनाव गोबां गोख्रैथिजों गाहायाव गोग्लैनानै सेंग्रानि आखाइ आथिंआ बायदों आरो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। चराइदेवनि मथुरापुर बागानगुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ फोरोंगिरिया खास्रि-बिस्रियै गाज्रि रोखोमै बुनायनि जाहोनाव फोरोंगिरिया खैफोदाव गोग्लैदों। फरायसाफोरखौ बुनायनि CCTV फुटेजआ भाइरेल जानायनि उनावनो पुलिसआ फोरोंगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय फोरोंगिरिखौ आरिफुल इस्लाम होननानै मिथिहोदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे आइजोनि जिउ खहा। गोबाव समनिफ्रायनो नगावनि कन्दली ओनसोलाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैबाय थादोंमोन आरो बे उदखार खालामफैनाय समावनो हाग्रानि मैदेरा हरखाब गाग्लोबनायनि जाहोनाव सासे रुपाली रंपि मुंनि आइजोआ जिउ गोमायो। खुनुरोखोमै हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो हादों आइजोनि फिसायजों लोगोसे बिसोरनि 10 बोसोरनि बैसोनि सासे उन्दै गथ'आ। नैबे मे मासावनो आं होनबाय थादों बे खोथाखौ, मे मासावनो माने दिनै 14 थारिख, बे 14 दिननि गेजेराव 7 मानसि थैबाय। एकदम माने खम बैसोनि, जायहा माने बहुद सिमां दंमोन, सोरनाबा हाबा जागोदान, सोरबा उन्दै उन्दै फिसाफोर दङ, बेफोरबादि मानसियानो माने थैबाय आरोखि। दा बेखौ जों माने उनाव जाहाथे दाजाबावथों, बेफोरबायदिया दाजाथोंसै, जि जाबाय जाबायसै, बिनि उनाव दाजाथोंसै बेखौ साननानै माने जोंथ' बे खामानिखौ मावबाय थाखायो, थेवबो माने ओरैबायदि मोनसे परिबेस जादों, माने बे जोंनि गारि सालायगिरि बिथांमोना माने थैनो गिला बे टाइपनि मोनसे आरो मा जायो जाथोंसै रंजानोसै। दा आं माने जुमाय लोंनानै बिराद गारि स्पिडाव सालायो आरो बे लामाखौ नुदों नोंथांमोना बिराद मोजां बानायना होदों, एकदम स्लिम जेरावबो जेबो एसे बायनाय गैया, हाखर गैया, जा लामाखौ बिराद मोजां मोनबाय। खिन्थु बेहाय गेजेर गेजेर दलां गोजौ दं, दा जेरै बेहाय दं नुबाय, दलाङा खेबसेनो बेसेबा गोजौ, ओमफ्राय बहायबा टार्निं दं, बहायबा लामा खाथियावनो गिलु बालु हाखर दं। दा बेफोरबायदि इनफर्मेटिभ रड साइनखौ होजोबा जासेनो पाब्लिकनो बे लामाखौ बाहायनो हगारना होनाय, बै जिथु थासारि, बे नैबे
जाब्रबथायनि बेबो मोनसे बिराद गिदिर जाहोन होननानै जों सानदों आरो